Line money ra đây, line money. Single. Oi, Line money. Dansang. Usale deda kau suruh mau. Cuma kau ni ada apa dah kan? Jawab. Dia pun kau ni jadi deh. Kelat hanga. Urus ni. Kelat hanga hana. Gijingaya. Orang gijingana melu macam saya orang gijingga. Oi ada, lagi cerah hapsun. Ore kau nai. Hello.
Hello. Hello. Sponsor bosan konten sebelum kerja mana? दोनथ'दो रोजा रोजा हामबायनाय बुंग्रोयो बियो जोंखौ जोंनि बे सिमांपुरि बेप्टिस्ट मण्डलीनि गासैबो मण्डलीनि न'खरखौ थांनाय 1993 मायथाइनिफ्राय दिनै 2023 मायथाइनि 10/11/20 नैबे समसिम जोंखौ गाहामैनो दैदेननानै खांबोनानै लाबोनायनि गेजेरजों जोङो दिनै बे 50 बोसोर रंजानायखौ जोङो मोननो हाबाय। आं बिनि थाखाय जोंनि आफा इसोरखौनो हाजार हामबाय होननानै बुंबाय। गय बाखाय खुंदोनि दे आबो बाखाय दे हामबायसै गोलैबोजोबबाय जोङो golden juggling nama coba hukum deh jangan रोंथारालै बे बारा जिनायनिसो हनै आयं
जों बयबो बे फिथाखौ हास'जों लोगोसे आखाइ खबनानै दै जों गुसुङै आर'ज खालामनि